बाल्थिं गोथाङाव हासुनायनि थाखाय गोबां भाइराल जासोदोंना दा बाल्थिं गोथाङाव हासुयो ना बेरेल गोथाङाव हासुयो ना गिलान गोथाङाव हासुयो भुमिकाखौ लानानै मोनसे भिडिअ बानायनो थिनहरदों आंनाव गोबां मानसिफ्रा दै खारन बिसेसकै बुंनो थाङोब्ला हिन्जाव मानसिफ्रा बांसिन आंनावहाय सोंहरदों आदा भुमिकाखौ एसे डनेट खालाम रायहर बा एसे बिनि सायाव भिडिअ लाबो होननानै दा आं भुमिकानि सायाव भिडिअ लाबोला गावनो गावनि सिनायथिखौ होखाबाय गाव मा खालामदों गावनो बुंफोरनानै होखाबाय नङा होमबा बाल्थिं गोथाङाव हासुनायनि थाखाय गोबां भाइराल जासोदोंना दा बाल्थिं गोथाङाव हासुयो ना बेरेल गोथाङाव हासुयो ना गिलान गोथाङाव हासुयो ना लथा गोथाङाव हासुयो ना गिलासाव ना थोरसियाव ना पाइपजों हासुनानै गारहरदों आंहा बिनि सायाव बुंफोरथिनानै होनांगौनि गोनांथि गैया होननानै आं सानो खारन गावनि बुंनायानो गावनि सिनायथि नङा होमबा गावनो अलरेडि बुंनानै लाखाबाय आरो गावनो खोन्थाखाबाय दा बिनि सायावहाय आं भिडिअ लाबोनाया नैबेल' साफ्रोमबो आंखौ मोजां मोनग्रा बिथांमोना जे कमेन्ट हरदों बे कमेन्टखौ आं बुंनो थाखाय आं बेखिनिखौल' बुंफोरथि होदों जे बिनि सायाव आङो भिडिअ लाबोला आं बे भिडिअखौ सोंहरदोंमोन जे गोबां भाइराल जानायखाय गावनावनो भुमिकानावनो भुमिकाया होनदों दानि भिडिअ नङा आदा फुराना भिडिअसो होनना बुंदोंना जानांगौ मोनसे सम उन्दै समनिमोन खोमा अब्लाबो आङो बेखौल' लानानै भिडिअ बानायदों आंनावहाय जाय मानसिया आंखौ कमेन्ट हरदों आंनाव सोंहरदों बिथांमोनखौ आङो जोबोद थेंक्स होयो नंगौ आङो सोरनिबा सायाव बेफोरबायदि फोरमायथि होयो जेरै नामखौ बुंला गोबांनि सायाव गोबां रायनानै आङो डनेट खालामबाय दा आङो नैबे खेथ्रआव आङो भुमिकानि सायाव आं बानायला आङो बेखौ मिथिहोनो थाखायसो बे भिडिअखौ बानायदों जाहाथे आं भिडिअ बानायला होननानै बिनिखायनो बिथाङा जेराव हासुयो हासुबाय थाथोंसै गावनि गोसोसै आरो गाव मा बुंलाङो मा मावलाङो बे गावनि सिनायथियावनो गाव मावलांबाय थागोन जोबनायाव आं बेखौल' खावलायो नंगौ बबेबा राव सोदोबखौ बाहायाब्ला मोजां खारन ससियेल मिडियासो नालाय गावनि बिनानाव गावनि बिब' गावनि बिगैफ्रानो नुफिनजोबो नंगौ बाथ्रायाथ' सैथो गाव जेराव पेसाब खालामदों नंगौ बेफोरखौ नाथाय बुंना होनांगौनि गोनांथि गैया बयबो पेसाब खालामो होननानै बुंदों खालामब्लाबो बबेबा रावा बुंथाव जाया नङा होमबा बिनिखायनो जोबनायाव आङो बेखौल' खावलायो नेक्स्ट बार आरो बेफोरबायदिनो सोरबाफोर फैबाय थादोंब्ला खालामगोन आरो रायगोनबो आङो आरो आं जेब्ला रायो बुङोना बिनि बिखा बिबु बिनि खियाबो आलुबावगोनसो ओरैबायदि रायनो हायो आङो दै रायनायाव बेनिखायनो जियानो हक आं बारा बुंथिना होला नेनानै थादो फैनाय समफ्राव बेफोरबायदिनो मोजां भिडिअखौ लाबोगोन होननानै